लोगोफोर नै आंहा खुन्दुं सालायबाय दाख्लिनिफ्राय सागासिनो दंना नायलांबाय था लोगोफोर दिनै हानोसै बान मोनसेखौ जादों दिनै हानोसै लोगोफोर बान मोनसेखौ दिनै हासिगोन हानाय दं दे आंना दाङोना गिदिर नालाय मोननै खालामो आं दा थुनखांदोंल' आं आरो फारिनि दंबावोसो बिदिनो बानायदों Hai लोगोफोर खुन्दुं माइदि होनायनि खुन्दुं माइदि होदों लोगोफोर नै आगोन आखाया गेल जाबाय थायो Of the warm acoustic guitar blend with the gentle sound of the waves crashing against the shore. A serene melody weaves through the breeze, creating a soothing rhythm that mirrors the ocean's ebb and flow. The sound of distant gulls and the rolling tide add layers to the tranquil soundscape of this coastal escape. Let the music guide you into an untouched paradise where stress dissolves like footprints in the sand. नै लोगोफोर जोंना थाइजौआ जि बिबार बारखादों गोदैथार जोंना थाइजौआ बियो जानो मोजां बरिया बारखादों देग्लाय जाथ्र'नो हानाय नङा सान्दुंआनो मोजां नुवाखै दिनै मोलेलेसो नै नै लोगोफोर जोंहा बिबारा बरिया बारखादों बर'दिननि सिगां गायदोंमोन जों बिराद गोबाव बारखायो लोगोफोर दिननि सिगां गायफैदोंमोन लोगोफोर नै बैथ' जि बारखा बेथ' नै जा मोजां बार फान्थाव खालार लोगोफोर नै सानफुरबो नै लोगोफोर आंहा खुन्दुङा साखांबाय नै नैबे मोदोम खालार ओमफ्राय नैखौ बिदुनाव आगर लागोन गनसे गंसेनि नैबेखौ बे फारिनि नैबे मोदोम खालार लोगोफोर नै दिनै साखांबाय समबाराव सोंसै
लोगोफोरजों सि सोंदों दिनै खस्थ' मस्थ' सोंलायबाय नै लोगोफोर जोंना सिया फारि दिनैबो सोंनो हायाखै गाबोनसो हासिगोन लोगोफोर नै लोगोफोर आंना जिया खानखांसै नै मैयानो खानदों लोगोफोर भिडिअ खालामनो मोनाखै नै दिनैसो गुसुंल'सै खानखांबाय नै बुरजा दिनै हासिगोन लोगोफोर भिडिअखौनो खालामनो मोनाखै लोगोफोर मानसियानो गैया भिडिअ खालामनो दिनै खानखांसिगोन लोगोफोर फट' हगारना जोंनि लिलि बिबारानो लोगोफोर माबायदि बारखो अरेन्ज कालारनि जि मोजां मोजां बारखाबाय आरो नै बारबावगोनसो नो खनबाय लोगोफोर जोंनि सियानो
लोगोफोर आंना जिया दाबाय नै दाख्लि सोंनाय नुनाया गांसे हानोसै लोगोफोर दाख्लिनिफ्रायनो दादों आं भिडिअ खालामनो मोननानै हनै मानसियानो गैया दिनै गांसे हासिगोन लोगोफोर भिडिअआ बेनोसै लोगोफोर लाइक शेयार खालामना होदो अननानै प्लिज मोजां नुदोंना नुवाखै कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आंनि दख'नाखौ मोजां नुदोंना नुवाखै